हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गुबुन भिडिअ बयखौबो बरायहरनाय थालायबाय। आङो भिडिअ लाबोयैया गोबाव जाबायमोन। दानो दिनैहाय माने आङो डिउटि गैया, बेनि थाखायनो दिनै सानडे। ओमफ्राय दिनै बाजाराव एसे माने बेदर लायनो ओंखारदों आरोना। बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। मा बेदर मोनबोयो बेखौथ' मिथिथ'ला, जायखिया थांगासिनो दं बाजारावहाय। बिदिब्ला लोगोफोर जायफोरनाखि गोदानै नायदों अननानै एसे सापर्ट खालामहरदो। बिदिब्ला नायलांबाय थादो। बेदरखौहाय जोङो लान्जाय गोलावखौ नागिरदोंमोन। लान्जाय गोलावा गैया। दिनै नै अमा बेदर दङ, अमाखौ लानोसै। लान्जाय गोलावनि दखाना बन्द', अमाखौ लानोसै आरोना। बेनो आरोना अमा बेदरा। साउथ इण्डियानि अमा बेदर फाननायनि स्टाइल बियो। अमा बेदर नै अमा गोदाग्राया बिसिना हिन्जावफोरसो जायो बांसिन। Paisa 150. 300 1 kg. Mama, 150. Google Pay 50 rupees है ना? 50 rupees तो बताओ ये तो। Aka 100 cash tare, 50 rupees GP tare. Okay ba? Sorry. जोङो बेदरखौ लानानै फैबाय। बेखौनो सानैजों एसे रायलायबोबाय थाबाय आरोना। रायलायनायखौ होआखिसै आङो। नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर। आं जा हायो एसे देखायलांबायसै आरो शेयार खालामलांसै नोंथांमोननि सिगाङाव। दिनै साइसआव सान्दुं दुंनाय नङालै, अखासो जोमै दोमैदों। आं रागा जोंबा बे हटेलावसो थाफैसिगोनलै भारा आदा। खोनाबाय? थाजाया होमबा? बे हटेलाव भारा थाजाया होमबा? बेदरा सेरबेसे लाबोदों खोन्थादो दे आदा। हा? सेरबेसे लाबोदों? हा? मा बेलाय? हा? मोसौ बेदर? मोसौ बेदर नङा ना? मैगंबो लाबा बिराद गिलिर जाबाय मैगङा, एकदम थिखोनो हायि बायदि। रुमाव थांगासिनो आरो दा। आदाया लाजिखोना माखो? जोङो फाइनालि रुम मोनफैबाय आरोना। दानि बारदा? बारदो।